खुलुमबाय बे समाव मोनसे जर'खा खौरां बाक्सानि मैथाबारियाव लामा हान्थियारिफोरा गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांदों। बाक्सा जिल्लानि 25 नं बागानपारा बीटीसी बियाब आरो 12 नं बोरमा एमएलए बियाब जफादं पीसीडीसी सिङाव थानाय मैथाबारियाव मैखोम लामाया बायस'नानै थानायनि जाहोनाव जफादं नयाबस्ती ओनसोलनि बे लामाजों हान्थिग्रा सुबुंफोरा गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांनायखौ नुनो मोनदों। मख'जाथावदि थांनाय जुन दानाव आसाम नाङै गिलु-बालु दैबाना जानाय समावनो भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय जफादंनिफ्राय नयाबस्ती थांलाय फैलाय मैखोम लामानि मैथाबारि जाम्फैनि सायाव थानाय दालांनि सानजा फारसे हाया दैबानाजों खुरखालांजानायनि जाहोनाव गुबैयै फरायसालियाव थांलाय फैलाय खालामग्रा फरायसुला फरायसुलिफोर फालांगिरियारि सुबुंफोर हरखाब जाब्रबथायाव गोग्लैनाय सुबुंफोर आरो गोब्राब बेमाराव गोग्लैनानै मटर गारिजों देहा फाहामसालियाव लांजानो गोनां सुबुंफोरा गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांबाय थानायखौ फोरमायदों। दैबानाया जोबनानै गोबां दान बाबेनलांनायनि उनावबो लामाखौ फाहामनानै होनो राहा लायैयाव जफादं ओनसोलनि रायजो राजाफोरा गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। लोगोसे जफादं आरो नयाबस्ती ओनसोलनि रायजो राजाफोरा आथिखालनि बीटीसी आयेन आफादनि बुंथिगिरि थामहिनबा 25 नं बागानपारा बीटीसी बियाबनि एमसीएलए काथिराम बर'खौ बे बायना थानाय लामाखौ थाबैनो खोना होनानै रायजोनि सुबिदा खालामना होनोबो खावलायो। दलंनि थासारियाथ' दिनै दैमा आरायमान जालांबाय दलं बायनाया खिन्थु रावबो दिनैसिम नायफिनफायाखै। जों दा गथ' गथाय स्कुलाव लांनाय दोनहैनाय बेसे खस्थ' जादों। गतिके बेल' नङा जोङो बेमार आजार जाबाबो जों बारलांनो सुबिदा गैया। जों बेसे खस्थ' जादों गतिके बिनि थाखायनो जों बुंनांगौ बायदि जाबाय। गतिके खुगादो बुङो बिसोर आखाइदो मावा। गतिके आरो मा होनबावनो बेनिफ्राय नैबे दलङा बायना दङ दा दलंनि थाखाय बिसोरो हा होनांगौमोन हा होआखै। खिन्थु रायजोखौ जेरै बुंदो ओरै होनायमोनबा जोंबो रायजोफोरा खुब मोनगौमोन। खिन्थु मानो बिदि थगायो भटनि समावल' फैयो भट नांगौ होननानै बयबो। गतिके नों भट होआबाबो जोंखौ बुङो ओरै थोरै। गतिके जों रायजोआलाय मा जायदोबाबो भटखौ होखानांगोन। जाय रायजो सरकारानो फैयाथो बा सोरबा सरकार देरहाना फैबाबो बिनो होगोन जों बा बेखौनो जों माबागोन मावथो होननानै जों बुङो। खिन्थु बिसोरो मावा। गतिके काथिराम सारा जुदि अननानै नायोब्ला नैबे लामाखौ हा होनानै जुदि जोंनो गतिके नबस्ती जपा आरो गतिके निकासि थांनो हानाय सुबिदा खालामना होयोबा जोङो दा बुंनाय जायो बे दलङा बायनाया जों 2 माह 2.5 माह जालांबाय। दा नैबे बेसे खस्थ' जाना दं गथ' गथाय बेनिफ्राय स्कुलाव लांनायावबो बबेबा माबानायावबो जों मालाबा थांनो हाया माना फैनो हाया। गतिके जों बेसे सुबुंगाथा गिदिंनांगौ सुबुंगाथाथि नङाबा नबस्ती माबा बरबरि दा नैबे बिबो जाथाय बे कलेजाव थांनाय गथ'फोरा निकासियाव थाङो। दा निकासियाव थांनायाबो बे बागानपारा ओनसोलनियाबो फैयो बहा नबस्तीनि बहा साहानि मैथाबारिनि। गतिके बे जपा लामाथिं थाङाबा उपायानो गैया। गतिके बबेथिं थांनांगौ बे लामाया नङाबा। गतिके जों जानो गैयै दुखिया न'खराथ' बयहाबो गारि लानो हाया। गारि मटर लानाय थागौमोनथाय जों बरबथिबो गिदिंगौमोन बा बोथिबा गिदिंनो हागौमोन। बेखिनि सुबिदायाबो जोंहा गैया दा। एनायगा जों जि माबायाव गोलैना दङ दा जों बिपदनि जायगायाव बेखिनि जानाया जायगा थारमाने माने मरुभूमिथ' खोथा बाद दोन। गतिके जाथाय लामा जिखुनु जान बाहन डाक्टर दै बिनि थाखाय जों बिनि गेजेरावनो जों गोदावना दङ दा रायजोफोरा। गतिके रायजोफोरखौ जोङो अनो जोङो गतिके गथ'फोर गथायखौ अननानै जों दा निजिनो लांनांगो। गतिके रायजोफोर होननानै जोङो बुंदोंमोन रायजोफोराबो किसुमान खालामनानै नैबे औवानि दालां होनानै माबा हेबनानै दा बिदिनो बारबाय दङ नै एसे खस्थ' नै गथ'फोरा बोरैबा दैयाव गोलैलांबा दै बानायाव गोलैलांबा बेखौबो बासायनो हानाय रावबो लामा गैया। गतिके काथिराम सारा अननानै जोंनो बे लामाखौ दलंखौ जुदि हा खोना होयोब्ला जोङो थारमाने सुख जागोन। गतिके सारा खनसे नायफिन जोंनिथिं जपा रायजोखौ आरो जपा रायजोल' नङा सब एरियानि जायगाया गासै जपानि मानसियाल' थाबाया गथाय रायजोआनो थाबायो कलेजनि थाखाय स्कुलनि थाखाय। गतिके अनुरद खालामबाय काथिराम सारखौ आं बेखिनिखौनो बुंबाय।